हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों रनिता बसुमतारी अफिसियेल बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों गोथार अननाय। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों उत्तम दैमारी, रनिता बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों उत्तम दैमारी, लोगोसे मिथि नार्जारी। लिरिक्स टुनखौ होदों उत्तम दैमारी। मिउजिकखौ खालामदों कपिल बर'। डिअपि एडिटरखौ खालामदों बिरदाव नार्जारी। प्रडिउसारखौ खालामदों रनिता बसुमतारी बिथाङानो। करिय'ग्राफखौ खालामदों पेटारसन ब्रह्म। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे मिउजिक भिडिअखौ नायालासिनो थादोंब्ला रनिता बसुमतारी अफिसियेल चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो रनिता बसुमतारी अफिसियेल चेनेलाव बयबो नायहैदो। स' आरो बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायखांखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो माबोरै जादों। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअआव उत्तम दैमारियानो फावबो खालामदों आरो लोगोसे बिथां उत्तम दैमारियानो मेथाइखौबो रोजाबदों आरो लोगोसे मिथि नार्जारी मेथाइ रोजाबनाया जोबोरैनो मोजां जाखायो लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो रनिता बसुमतारी अफिसियेल चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो। स' नेक्स्ट आपडेटआव दङ आरडि मसन पिक्चार्स बेनारनिफ्रायबो दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि मुङानो जादों आदाखौ लांबाय आइयै। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों सुकबिर, लिंसार, मनालिसा हाज'वारी, पुजा मोसाहारी। स' आरो बेनि मेथाइखौ रोजाबदों बिग्राय ब्रह्म। लिरिक्सखौ होदों फुंखा महिलारी। टुनखौ होदों बिग्राय ब्रह्म। डिअपि खालामदों प्रदीप दैमारी। एडिटरखौ खालामदों अरुप गयारी। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ जांख्रिथायनि थैसाम आबुं मोनसे बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' नोंथांमोना बे जांख्रिथायनि थैसाम आबुं मोनसे बर' सावथुनखौ नायखांबायब्ला आरो नुखांबायब्ला बे मिउजिक भिडिअखौ नुखाबाय जानांगौ। स' आरो सोरबाफोर गोदानै नायफिननो गोसोब्ला बयबो आरडि मसन पिक्चार्स चेनेलाव बयबो थांनानै बे मिउजिक भिडिअखौ नायहैब्लानो जाबाय। स' आरो बे जांख्रिथायनि थैसाम आबुं मोनसे बर' सावथुनखौ सोर सोर नोंथांमोना नायखांखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो माबायदि जादों। स' आंबो दासिमाव नायनाय जायाखै लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि नायखांबायब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअ आरो फिल्मफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।